आरबि फिल्म प्रडाक्शन एबा रिया ब्रह्मआ गावनि इउटिउब चेनेल एबा कमिउनिटि पस्टनि गेजेरजों ओरैबायदि पस्ट खालामनानै नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। आं नोंथांमोननो फरायनानै खिन्थागोन। गिबियावनो बयनोबो खुलुमनाय जासिबाय। नैबे नयन बरगयारी टपिक चेनेलनिफ्राय कपिराइट क्लेम फैदों आरबि फिल्म प्रडाक्शननि गोर्बो बिखा एलबामाव, मानोना बियो साइटआव आंनि एबा जोंनि उइदाउट इनफरमेसन हरदों। संखौ गावनो रेभिनिउ फैनायनि थाखाय। दा बे आंनिल' संखौ हराखै, गुबुननि चेनेलनिखौबो हरदों। बेनिखायनो आं जोबोद दुखु मोनदों, मानोना बिदि खालामदों बे चेनेलआ। आंथ' बयनोबो संखौ फैसा होनानैसो बायो आरो एलबाम बानायो। अन्नानै रायजो-राजाफोर आंखौ सापर्ट खालाम। प्लिज बे चेनेलखौ सोर सालायो बेखौ मिथिनायाव प्लिज गोजोन्थों। जाय बिथाङा नैबे नयन बरगयारी टपिक इउटिउब चेनेलखौ दासिम सालायगासिनो दङ, नोंथाङा थाबैनो रिया ब्रह्मजों कन्टेक्ट खालामनानै थाबैनो बे गोर्बो बिखा बड' संखौ कपिराइट क्लेम हरनायफोरखौ जाहाथे थाबनो बोखारनानै होयो आरो थाबनो रिया ब्रह्मजों कन्टेक्ट लालायो। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोनाथ' दिनैनि नैबे भिडिअखौ मिथिखाबायानोसै। लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे नयन बरगयारी टपिक चेनेलखौ जुदि मिथियोब्ला नोंथांमोना थाबनो बिथां रिया ब्रह्मनो फोरमायहर। लोगोसे बेखौ नयन बरगयारी सिंगाराथ' बेखौ सालायखाया, आं बेखौ मिथिखागौ। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै गालांदो।